दुलाराय गुदि बाथौ आफादनि गुदि बाथौ खेराइ बिजिरसंसालि कमप्लेक्सआव लुफुंनो थाखाय गाहाय खुन्थिया गायसनदों। क'क्राझार जिल्लानि कारिगाव आउटपस्टनि कारिगाव जेडि रडनि साखाथियाव थानाय गुदि बाथौ थानसालियाव सानसेनि हाबाफारिजों दुलाराय गुदि बाथौ आफाद गुदि बाथौ खेराइ बिजिरसंसालि कमप्लेक्स लुफुंनो थाखाय हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारियावनो गायसनगिरि एबा गाहाय आलासि महरै बाहागो लागोन बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आबो बाहागो लाहैयो। लोगोसे बाहागो लाबावो रायजो सभानि एमपि रेणुगोरा नार्जारी, एमएलए लरेन्स इस्लारि, इएम उखिल मुसाहारि, इएम रनजित बसुमतारी मोनहाबो बे हाबाफारियाव गोख्रोङै बाहागो लायो। गुदि बाथौ आरो खेराइ बिजिरसंसालिनि बेवहाय जि मोनसे फसंथान बिथांमोना गायसननो सानदों कारिगावआव, आं बेखौ जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिथांमोनखौ आं बाख्नायदों। मानोना जोंनि बे ओनसोलाव बेबायदि मोनसे मोजां थानसालि आरो जोंनि माहारिनि जि ट्रेडिशन कास्टम्स जोंनि बेखौ माने रिसार्च खालामनाय, स्टाडि खालामनाय बेबायदि मोनसे फसंथाननि जोबोद गोनांथि दङमोन। दा बिथांमोना बेवहाय गायसनदों आरो बेनि गेजेरजों क'क्राझार ओनसोलनिल' नङा, सारा बड'लेण्डनि जोंनि जायफोर गोसो गुदुं सुबुंफ्रा बेवहाय फैनानै रिसार्च खालामफैनो हागोन खेराइनि सायाव। आरो बेजों लोगोसे नैबे जायगाया स्पेसियेलि कारिगावआ जोंनि बर'फोरनि जि आथिखालनि जि केपिटेल बेवहाय हाबनाय मोनसे जायगा, हाबजेननाय मोनसे जायगा। दा बे हिसाबै बेवहाय जिफोर सुबुंफ्रा बड'लेण्डनि राजधानियाव फैगोन एबा राजथावनियाव फैगोन बिथांमोना बेवहाय हाबनानै बे थानसालियाव भिजिट खालामलांनो हागोन बा बेवहाय हाबलांनो हागोन आरो बेवहाय माखासे जोंनि हारिनि बिथिंफोरखौ बिथांमोना बुजिलांनो हागोन। थ' बे जायगाया जोबोद मोजां जादों। दा बेनिखायनो जि फसंथानखौ गायसननो नाजादों बेवहाय जों बिटिआर सरकारनिफ्राय नांगौ बायदि मददखौ जों होगोन। बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। क'क्राझार जेडि रड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों दामाका स्पेशेल अफार। खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन। 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना, पालसार बायदि गुबुन गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन। बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट। बायगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन। गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया। खालि फट' गांसे, पेन कार्ड, आधार कार्ड, भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 8473883986 03661270550 9957644326 आव फन खालाम।